सुजुदोंमोन आं मोनसे सिमां नोंखौ लानानै। दिनै आंनि सिमाङा सिमाङावनो थालांबायसै। सानदोंमोन आं नोंजों जुलि जानानै गोजोन न'खर दानो। नाथाय दा बे सिमांफोरा हांगार जालांबाय। दाबो बावाखै नोंनि मोनसे समाव नों आंनो रादाय होनायखौ। बे रादाय होनाया दा बहा थांजोबखो? अखा खोरोमनाय बायदिसोमोन नोंनि रादाय होनाया। जिउआव नों आंखौ गोबां दुखु होलांबाय। थेवबो आं जेसेबांखि दुखु फैया मानो सहायनानै थागोन। दुखुल' होलांबाय नों आंनो। नों आंखौ बावबायबोला गोजोनैनो थादो। नाथाय आं नोंखौ बावनो हानाय नङा जिउ। नोंखौ आं बेसेबांबा मिजिं लानानै सिमां सुजुदोंमोन। नाथाय नों दिनै आंनि सिमांखौ थेर बेथेर खालामलांबाय।